खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे दायो आङो आसाम पुलिसनि एसआई नि सिलेबासनि सोमोन्दै आं रोखाथि लानानै फैदों गोबाङानो बुंदों बेवहाय एसामिस दं एसामिस थायोब्ला जों बयबो फेल जागोन थामहिनबा बर' रावा आसामनि एसोसिएट लेंगुवेज जानानै मानोथो एसामिस थादेरबावनांगौ होननानै जों बुंनो मोन्दों नङा होमबा बाथ्राया नंखायबो नङा जों नुनो मोन्दों नङा होमबा बेवहाय सिलेबास हिसाबै नैबेयाव एसामिस दं नङा होमबा अब्ला जों बेयाव फेल जागोन नङा होमबा फेल जागोन जोङो 100% जोङो फेल जाखागोन नङा होमबा मानो होनबा जों एसामिस रोङा नङा होमबा बहाय दङ नङा होमबा बा दं अनुकार दं माबा माबि दङ लिंग दं आंथ' फरायनो बारा सर्बनाम क्रिया बेफोरबायदि जोङो माखासे नुनो मोन्दों नङा होमबा नाथाय मानो नङा होमबा अब्ला गोनो गोथो लोगोफोर आं बेनि फारसे रोखाथि खोन्थानो होगोन नोंथांमोननो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां बे हिसाबै आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायग्रोबाय बेजों लोगोसे जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकन थुना लादो आनजादखौ जोङो पास जानांगौ जोङो मोनसेयाव नैबेयाव गिबियाव मोनो जों लोगोफोर फिजिकल स्टैंडार्ड टेस्ट नङा होमबा फिजिकल स्टैंडार्ड टेस्टखौहाय जोङो गिबियावनो पास जाग्रोनांगोन फिजिकल स्टैंडार्ड टेस्टआवहाय जोंहा मेल आरो फिमेलनि थाखाय बेवहाय दङ हाइटनि दं मिनिमाम आरो मेक्सिमाम ओमफ्राय चेस्टनि मेजारमेन्टआव दङ नै बेबायदिनो जोङो माखासे जों मोननो हायो आरो जायफ्रा बेनि फारसे सरसा खालामदों बिथांमोनहा मिथिगोन आरो मोनसे खोथाखौ जों नैबे गोसो होबावनांगौ आरो मिथिबावनांगौ नैबेवहाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेखौबो पास जानांगोन बेनि उनावसो जोङो मा जागोन रिटेन एग्जाम जागोन आरो रिटेन एग्जाम जाबासो नोंथांमोनहा बे आसाम पुलिसावहाय एटेन्ड जानो हागोन नङा होमबा अब्ला जोंहा मिथिनांगौ जे आसाम पुलिसनि थाखाय नोंथांमोनहा मा दं फिजिकल टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआवहाय जासै जोंहा 40 मार्कनि जाना थांबाय एग्जामा नङा होमबा 40 मार्कनि जाबाय बे 40 मार्कआवहाय नोंथांमोनहा बेसेबां पास खालामनांगौ बेयाव माखासे गाइडलाइन दंखायो बेखौ नायबानो मोनगोन आरो जोंहा रिटेन एग्जाम हिसाबै लिरनाय हिसाबै बेसेबांनि एग्जामनि जायो गासै 50 नम्बरनि जायो लोगोफोर 50 मार्कनि जोंहा रिटेन एग्जाम जाबावो आरो बाव 50 आव माबायदि जायो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानाय नैबेवहाय सिलेबास हिसाबै दङ नैबेवहाय नै the written test will consist of 100 multiple choice type questions to be answered on an OMR answer sheet थामहिनबा OMR answer sheet आवहाय नैबे 100 मार्कनि जोङो कुइसनखौ जों एटेम्प्ट खालामनांगौ होनदों for each correct answer the candidate will get half mark माने मोनसे सोंथियावहाय हाफ मार्क नो लोगोफोर अब्ला नोंथांमोना मिथिना लादो मोनसे सोंथियाव हाफ मार्क माने जोङो 0.5 बो होनो हायो नङा होमबा 0.5 अब्ला जों मिथिनो नङा होमबा बे हाफ मार्क अब्ला दाना मा दङ नैबेवहाय दङ नेक्स्टआवहाय कुइसन विल बी on the level of class 10 and 9 and 10 कुइसना मानि सायाव जागोन 9 10 नि माने बे लेभेलनि जागोन आरो 9 10 लेभेलनि जागोन दाना नेक्स्टआव दं लोगोफोर नायदो नैबेवहाय the total mark of the written test will be 15 there will be no negative marking दाना एग्जामा गासै 50 मार्कनि जागोन जाहैदों लोगोफोर ओमफ्राय बेयाव नेगेटिभ मार्क गैया जाहैदों जायखिजाया नोंथांमोना हायाब्लाबो जेबो सिन्था गैया बेवहाय मा होनो नाम्बार दाननाय नङा आरो कुइसनफ्रा मानि जागोन क्लास 9 10 नि सायाव जागोन आरो क्लास 9 10 नि माने ओरै गाहाय ल' लेभेलनि जागोन आरो नैबे जोंहा 100 था कुइसन जागोन आरो मोनसेयाव हाफ मार्क जागोन होमबा अब्ला जोंहा नेक्स्टआव नायबावनाय नम्बर लोगोफोर दाना नैबे दं दा रिटेन टेस्ट विल बी कन्डाक्टेड थ्रु आउट दा स्टेट अन वन डे एट इच डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार होनदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारावनो सानसे समावनो जाजोबगोन होननानै बुंदों आसाम पुलिसनिखौ दानिया नैबे नायनि लोगोफोर दा डेट अफ दा रिटेन टेस्ट विल बी नटिफाइड इन डिउ कोर्स जोंहा माने कर्सनि सायावहाय जोङो मा खालामगोन टाइमखौ खोन्थाना होगोन जाहैदों माब्ला एग्जामा जागोन नङाब्ला दाना नेक्स्टआव दं the best part of the written exam is there is no negative marking आरो नेगेटिभ मार्किं थानायनि थाखाय एग्जामा माने बयनिख्रुइ साबसिन होननानै बुंदों अब्ला जोंहा गोनो गोथोया लोगोफोर बाव माबायदि सोंथि फैयो नै आं खोन्थालांनि बाव 1 नाम्बाराव दं टपिक हिसाबै जेनेरेल नलेज सामोबा जों जिके होननानै बे जिके मा थायो हिस्ट्रि थायो पलिसि थायो इकनमिक नों इकनमिक डिक्शनारिज इन्डियान कन्स्टिट्यूशन बुक अथर्स फेमास पार्सनेलिटीज नङा होमबा कम्पिउटार नलेज कालचार आर्ट्स कारेन्ट एफेयार्स आरो इनभाइरनमेन्ट बेफोरनि सायाव जायो लोगोफोर अब्ला दाना नेक्स्टआव नायनि मा दं नङा होमबा बेबायदिनो जायो नैबेवहाय दंबावो बेयावनो स्पर्ट्स गेम्स
आरो साइन्स टेक्न'लजि एवार्ड्स अनार्स जिअग्राफि मिसिलिनियास बेफोरबायदि माखासे थायो आरो मा दा जोंहा बेखौ नायजोबनांगौनि खोथा गैया बहाय दङ नै बबेबा सेकेन्डआवहायबो टाइप अफ रिजनिंनि माखासे बाहागोफोर आरो बेफोर मा रोखोमनि रिजनिं फैयो बेफोरखौ जों नायोब्ला मोनगोन होमब्ला मेथ्सआवहायबो मेथ्स माने सानखान्थियावबो जों नुनो हायो नाम्बार सिस्टेम एरिया भल्युम ट्रिगोनोमेट्री मा होनदों एलिगेशन और मिक्सचार डिस्टेंस टाइम्स डिस्काउंट्स एभारेज टाइम वर्क प्रफिट लस सिम्प्लिफिकेशन एचसीएफ एलसीएम एलजेब्रा पार्टनारशिप बेफोरबायदि माखासे जों मोननो हायो आरो मा जेखि जाया मानो जों बेखौ नायनानै थानांगोन आरो नै बेवहाय दं एसामिस लेंगुवेज नङा होमबा एसामिस लेंगुवेजनि थाखाय नोंथांमोना गोबां आन्दायदों जानो हागौ नङा होमबा नाथाय बे नङा दे एसामिसआ दा जोंहा एसामिस गैया एसामिसआ जुदि थायोब्ला बर' लेंगुवेजबो थागोन बर' रावबो थागोन लोगोफोर बेखौ जों गोनो गोथो जाना गोबाङानो बुंदों बियो एसामिस लेंगुवेज दङ होननानै नाथाय बे नङा लोगोफोर आरो बेयो जाबाय मानि सिलेबास आं नोंथांमोननो खोन्थानि बेयो जाबाय एस पार दा नैबे दं नै आसाम पुलिस एबि इउबि कनस्टेबल कमप्लीट सिलेबास होनो बेयो माने 2020 निसो बे लोगोफोर माने 2020 थांनाय इयारनिसोमोन बे सिलेबासा अब्ला जोंहा गोनो गोथोया दाना नेक्स्ट सिलेबास एबा आं नोंथांमोननो खोन्थानि अब्ला लोगोफोर नायदो नैबे जाबाय दानि गोदान सिलेबास नङा होमबा आसाम पुलिस सिलेबास कनस्टेबल दानि गोदान सिलेबास बे लोगोफोर बेयाव दं बेवहाय मेथ्सआथ' बे एखेयानो गोजा लोगोफोर जों आं दा जेखौ होनबोदों बेनो गोजा नैबाव नै बेवहाय दङ मेथ्सआवहाय रिलेशन बिटुइन नाम्बार्स नङा होमबा प्रफिट लस सिम्पल इन्ट्रेस्ट कम्पाउन्ड इन्ट्रेस्ट बेफोरबायदि जोङो मोननो हायो आरो बारा गोरा नङा नैबाव नै कम्पुलेशन होल नम्बर पार्सेन्टेज इउज अफ टेबल एन्ड ग्राफ्स नाम्बार सिस्टेम टाइम वर्ड एभारेज डिस्काउंट मेजरेशन बेफोरबायदि बारा गोरा गैया आरो बेनि उनावहाय जोंहा दङ नेक्स्टआवहाय रिजनिं एन्ड जेनेरेल इन्टेलिजेन्स बेफोर आरो बारा गोरा नङा बेनि उनावहाय जों मोननो हायो लोगोफोर नैबावहाय इंलिश होमबा इंलिशआथ' थाखाथारो नङा होमबा इंलिशआ खिन्थु जेनेरेल इंलिश एसेबांनि माने हाई लेभेलनि जाया हार्ड लेभेलनि जाया बेयाव जों मोनथिखायो 9-10 लेभेलनिया बांसिन फैयो नङा होमबा अब्ला बेयाव गोनो गोथो लोगोफोर सेन्टेन्सनि स्ट्राक्चार नायनानै जों एन्टोनिम्स एन्ड सिनोनिम्स एन्ड एन्टोनिम्सखौ नायनांगोन डिडक्शन मिस स्पेल्ड वर्ड ग्रामार पार्ट्स अफ स्पीच बेफोरबायदि बारा गोरा फैया आरो माने गोरलैयानो जायो बेफोर बारा गोरा फैया ओमफ्राय बेयाव दङ नैबावहाय जिके नङा होमबा जिके आरो जों नैबाव मोननो हायो जिके बेफोरबायदि फैयो आरो मा जिकेआवबो बारा गोरा फैया नायदो नोङो जों मा मोननो हायो जेरै नै आसाम हिस्ट्रिनि साइन्सनि इनभेन्सन एन्ड डिस्कभारिज कारेन्ट एफेयार्स बेखौथ' नायनांगोन आरो जों नङा होमबा कान्ट्रिज एन्ड केपिटेल्स नायनांगोन जोङो इम्पर्टेन्ट फाइनान्सियेल एन्ड इकनमिक्स जों बेफोर नायनांगोन आरो ओमफ्राय जोङो आसाम कालचारखौ नायखानांगोन आसाम कालचार होनोब्ला जोङो आसामनि माने आसामाव गुबुन गुबुन रोखोमनि जनजाति थानायफोरखौबो जों नायजोबनांगोन आरो मा जों बेफोरखौ नायजोबनांगोन दा बेफोरनोसै जोंहा गासै आङो बेसेबां होनदोंमोनलाय 50 मार्कनि जायो न' लोगोफोर 50 मार्कनि रिटेन टेस्ट जागोन नोंथांमोनावहाय बिनि उनावहाय नोंथांमोना 40 मार्कआ नोंसिनि फिजिकेल टेस्ट हिसाबै जाना थांखाबाय ओमफ्राय बेनि उनाव 50 मार्कआ रिटेन जागोन आरो 10 मार्कआव फैनांगोन नङा होमबा 10 मार्कआ जाबाय नोंसिनि भाइभायाव थांगोन थामहिनबा नोंसिनि मा होनदों फिजिकेल टेस्टखौहाय माने पार्सनेलि नायबावगोन आरो मा नोंथांमोनहा माबायदि कम्पिटिटिभ जायो नङा होमबा बेखौ नायबावगोन मेबे 10 मार्कआ अब्ला गोनो गोथोया लोगोफोर नोंथांमोनाव एसामिस गैया आरो जुदि एसामिस होयोब्लाबो बर'आबो कम्पालसारि थाखागोन मानो होनबा बर'आ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखाबाय जुदि एसामिसखौ बिथांमोना होयो आरो अब्ला मा जागोन जोंनि बर'आबो फैफागोन अब्ला गोनो गोथोया लोगोफोर दा जोंहा नोंथांमोनहा जेखि जाया मानो सिलेबासखौ कमप्लिटलि नायबाय था फल' खालामबाय था जेखि जाया मानो एग्जामाथ' सानसे फैखागोन जेबो गोनो गोथोया नङा होमबा लोगोफोर बेयाव मेथ्सनियानो जा नङा होमबा ओरै थागोन नङा होमबा रिजनिं नङा होमबा जेनेरेल इन्टेलिजेन्स बेवहाय दङ नङा होमबा इंलिसनि इंलिस बेनि उनावहाय जोंहा नैबाव फैयो नङा होमबा लोगोफोर नैबाव जेनेरेल नलेजेस जों बेफोरखौ नायब्लानो जों अट'मेटिकेलि हागोन गोब्राब नङा लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा बेबायदिनो नायलांबाय थादो फल' खालामलांबाय थादो इच एन्ड एभ्रि साबजेक्ट
आरो जोङो माने जेब्लाबो साबजेक्ट रिलेटेड नाय सिलेबास रिलेटेड नाय अब्ला जों इजिलि हागोन आरो टाइमखौ माब्लाबाबो दाने मास मोनसे मास मोननैनि गेजेराव एग्जामा जेरावबो फैखागोन अब्ला नोंथांमोना टाइमखौ नेनो नाङा जेखि जाया मानो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो अब्ला एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर खुलुमबाय।